सान्तिपुर भेलामारि गामिनि गासै गेदेमा नोंथांमोन आरो माइनाव आरज हानजाजों लोगोसे गामिनि नेहाथारि आफादगिरि आरो दिनैनि बे खुन्थिया जात्रा जागायनायनि बे खामानि मावगिरि बिथां माने मा होनो जों बेखौ मिस्ट्रि होनना बुङो बे मिस्ट्रि बिथांमोनखौबो गोसो गोरबोनिफ्राय साबायखर बावबाय दा दिनैनि जोङो बाथौ थानसालिनि गिबि खुन्थिया गायसननाय बे हाबाफारियाव जोङो जोंनि गामिनिनो सासे गेदेमाखौ हांख्रायना लाबोदों बिथाङा दिनैनि बे खुन्थियानि जि गायसननाय बेखौ बिथाङा जागायगोन बिथाङानो जादों सान्तिपुर भेलामारि गुदि फरायसालिनि बारग' गाहाय फोरोंगिरि लोगोसे बे गामिनिनो गाहाम हामलायगिरि गोबां समाज सिबियारि दा बिथांखौ जोङो दिनैनि बे हाबाफारिखौ जाफुंहोनायनि सिगांनो गांसे गुफुर गामोसाजों बा फालिजों जों बरायग्रोना लानो नागिरदों बरायगोन जोंनि बाथौ दिउरिनि बाथौ आफादनि बा बाथौ सालिनि दिउरि बिथां भला बर'आ बिथांखौ दिनैनि बे आलासिखौ बरायनो थाखाय आङो हांख्रायनाय जाबाय। जय आफा बोराइ बाथौनि जय आफा बोराइ बाथौनि जय। दा बिथांनिसिम साबायखर थाबाय बिथाङा जोंनि बरायनायखौ लानायनि थाखाय दा जोङो आसारि बिथांखौ दिनैनि खामानिखौ आवगायलांनो थाखाय बिबुंथि होबाय बिथोन होनाय जाबाय। मोजां दिनैनि बे बाथौ थानसालि मण्डप मन्दिरनि बे गिबि खुन्थिया गायनायाव नुजाथिफैनो हानाय जोंनि गामिनिनो बाथौ आफादनि आफादगिरि नेहाथारि आरो सोद्रोमा लोगोसे कनस्ट्राक्सन कमिटिनि मावथिफारिफोर लोगोसे जोंनि बाथौ आरज हानजानि माइनावफोर लोगोसे जोंनि बे गामिनि गासै बाथौ सिबिसुला रायजो राजाफोर दिनै जों सान्तिपुर भेलामारि सुपाया बाथौ सालिखौ जों बाथौखौ सिबिबाय थाबोदों जोंहा बाथौसालि दङ दा जोङो देग्लायनिफ्राय सानदों जे जों बेखौ स्थायि हिसाबै पाकानि न' लुनायनि थाखाय जों बिथांखि लादोंमोन आरो बेबादिनो जों आवगायनानै दिनै बे फागुन दाननि 9 खालाराव जे बेखौ जों बे बाथौसालिनि मण्डप मन्दिरनि लुनायनि बे खुन्थियाखौ दिनै गिबियै जागायजेननो सानदों गतिके बेयाव जों जाहाथे बयबो जोंनि बे गिबि जागायजेननायाव बयबो हेफाजाब होलायो आरो जोंनि बे बाथौ थानसालिया जाहाथे अरायबो गोजों जाना थानो हाथों बेखौनो जों बयबो हांख्रायनानै दिनैनि बे हाबाफारिखौ आं गिबि गायसननाय हाबाफारिखौ आखायाव लाबाय बेनि उनाव रायजो राजाफोराबो बयबो बेखौ होनांगोन दा बेखिनिखौनो बुंनानै आं दिनैनि बे गिबि खुन्था गायजेननायनि हाबाफारिखौ लाबाय। जय आफा बोराइ बाथौनि जय आफा बोराइ बाथौनि जय आफा बोराइ बाथौनि थाब खालाम गैला दे 5 मिनिट गैला दे जाबाय थानाय जागोन दे लानानै खुलुमबानो जागोन दे ह्रीं क्लीं बच्चें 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 दहाय आफा सोरजिगिरि बोराइ बाथौ हे आफा सोरजिगिरि बोराइ बाथौ नोंनो हा दै बार सान अख्रांनि गिरियाव हे आफा सोरजिगिरि
दिनैनि बे गोथार सानाव सान्तिपुर भेलामारि गामिनि बाथौ थानसालिनि गिबि खुन्थिया गायसननो लाहार फाहार खालामदों। हे आफा आनान गसाइ सान्तिपुर भेलामारि गामिनि रायजोनि बाथौ थानसालिया मोजाङै मोजां जाफुंलांथों। दिनैनि बे नोंनि मुङै आलारि बाथि फोजोंनानै धुप साल धुना सावफुंनानै नोंनिनो सोरजिनाय दाइनैसो बिबार बिलाइ फिथाइ सामथाइ बावनानै नोंखौ हांख्रायदों रायजो राजा बयबो ज' जानानै नाजावदो आफा सोरजिगिरि जोंनि सिबिनाय बावनाय खुलुमनायखौ अन्नानै बे थानसालिखौ लुफुंनो हानायनि राहा हरदो। बे थानसालियावनो नोंखौ सिबिनो बावनो थिनो मोनथों। नोंनि अननाय बोर बान्सा मोननो हाथों। रायजो राजाया आलो गोजोनै रुजु रुमै न'खर खुंनो रायजो जानो मोनथोंसै आफा। राहा हरदो हे आफा बे थानसालिखौ लुफुंनो हानायनि राहा हरदो। बे थानसालियाव आलो गोजोनै रायजो राजाफोरा नों आफाखौ सिबिनो मोननायनि बोर सास्रि हरदो दहाय दिनैनि बे गोथार सानाव नाजावदो खुलुमनाय सिबिनाय आफा सोरजिगिरि बोराइ बाथौ दहाय नोंनि गिबि खुन्थिया गायसननो लाबाय आफा नाजावदो आफा दहाय बोराइ बाथौ दहाय। जय आफा बोराइ बाथौनि जय आफा बोराइ बाथौनि जय आफा बोराइ बाथौनि बाथौ थानसालिनि गिबि खुन्थिया गायसननायनि गोदान बाथौ थानसालिनि गिबि खुन्थिया गायसननायनि जय बिमा बसुमति आइनि खनसेबाव बे मोनबा जय आफा बोराइ बाथौनि जय आफा बोराइ बाथौनि जय आफा बोराइ बाथौनि दैखौ सार हाजि जागोन दे दे होदो बयबो लोगोसे केट्रिजोनानो नङा होमबा बोराय बुरै गथाय माबा माइनाव साइनाव गथाय बयबो फैसाबो नांगौ ना टाइमाव गोलैदों ना आमदामि टाइम eta बेसां बाय लागि दोङो नालाय 150 बेखौनो